हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ सरकार फैनायनि उनाव बिटिआर सोदोबखौनो गोमा होगोन बुंनाय बाथ्राखौ मूर्ख सोदोबजों रुजुदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर सोदोबानो जोबस्रांलांगोन बुंनायनि सायाव गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ मूर्ख सोदोबजों रुजुनायखौ नुनो मोननाय जादों। नोंगौ बे समाव फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायखौ बिपिएफ सरकार फैनायनि उनाव गोमालांहोगोन होननानै बुंदोंमोन। थामहिनबा 34 बोसोर एनडिपिआ बिग्रायनायनि उनाव 5,000 मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथा जानायखौ गोमालांहोनो नागिरनायखौ हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रानि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायखौ बिपिएफ सरकार फैनायनि उनाव गोमालांगोन बुंनायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। थामहिनबा 34 बोसोर एनडिपिआ बिग्रायनायनि उनाव 5,000 मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथा जानायखौ गोमालांहोनो नागिरनाय हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रानि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामा बायदि मूर्खसिन राजखान्थिजों एबा राजखान्थिगिरि जों नुनो मोनाखै होननानै सोंखारिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ मूर्ख सोदोबजों रुजुनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा एबा हाग्रामा महिलारि बिथाङा साननैसो सिगां बिटिआर सोदोबखौ 2025 मायथाइनि उनाव बिपिएफ सरकार फैनायनि उनावहा बिटिआर सोदोबखौनो गोमालांहोगोन होनना बुंनाय बाथ्रानि सायावहा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथांखौ माबायदि बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि। सासे मूर्खनि राव बिथांनिख्रुइ मूर्खसिन दिनै बिटिआरआव पलिटिशियान जोङो दिनै नुनो मोनाखै। वी आर नट पलिटिशियान। होमब्लाबो बिथाङा गावखौनो जाबायदि पलिटिशियान होननानै लेबेल मारियो बेनि गेजेरजों फोरमान होदों बिथाङा सासे महामूर्ख। बेनो जादों सेथियाव बिथां हाग्रामा महिलारिया गुबुन गुबुन हारि माहारिनि खाथियाव थांनानै गावखौनो मोनसे फिल्टार खालामनाय दैनि बथलनि दै होननानै देखायनो नाजागासिनो दङ आरो बिथाङा होनदों इउपिपिएल दोलोआ फैगौ इलेक्सनावहाय इलेक्सननि उनाव थानाय नंलिया आरो गावसोर सरकार दायोब्ला बिटिआर सोदोबखौ बिथांमोना एकर्डनि जारिमिननिफ्राय बोखारनानै गारगोन होनदों। बेजों लोगोसे आरो गुबुन बाथ्रा दङ। आं बे मोननैखौ लानानै बुंग्रोनो नागिरबाय। भारतीय जि संबिधान बे संबिधाना ओरैबायदि संबिधान पृथिबीनि गासैबो हादोरफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन गणतन्त्र भारत हादर आरो बे गणतन्त्र भारत हादरनि संबिधाना ओरैबायदि स्ट्रं बेवहाय लैथोआव गबनाय मोस्रोम बायदि हाग्रामानि रावाव भारतनि जि गणतन्त्र बे गणतन्त्रआ दोरोदग्रा नङा एबा संबिजिरा मालाबाबो दोरोदग्रा नङा। दिनै बिटिआर सुक्तिया जादों कनस्टिटिउसननि मोनसे पार्ट। गतिके बिथाङा बिटिआरखौ गाखोमोगोन होननाया सासे मूर्खनि राव बिथांनिख्रुइ मूर्खसिन दिनै बिटिआरआव पलिटिशियान जोङो दिनै नुनो मोनाखै। वी आर नट पलिटिशियान। होमब्लाबो बिथाङा गावखौनो जाबायदि पलिटिशियान होननानै लेबेल मारियो बेनि गेजेरजों फोरमान होदों बिथाङा सासे महामूर्ख पलिटिशियान आरो बिथांनि मूर्खतानि थाखायनो दिनै बर' हारिखौ मूर्ख होननानै आसामनि खना खनला मानसिफ्रा मिनियो।